जों बेनि थाखाय बे दुखुथिया बे बिनानावनि थाखाय जोङो बे गोजान जायगानिफ्राय फैदों आरो गोबां जिउआव बे दुखु दं, सैनांनाय दं सम सम। दा बियो गोबांथार सैथानफोरनि नासय जानायजों बे गोबांथार बेबायदिनो जायो। मा नोङो नों मा माबायदि जायोमोन नोङो? मा होनो बाब्राबलाबायो, ओमफ्राय बाब्राबनाय गैयाबाथाय खर' सायो। मा सैथाना नोंनाव मा फैयोमोन? मा होनो हारसिंनो गियो, माने थैनायफोरखौबो नायनो हाया। हा? गोथै मानसिफोरखौबो नायनो हाया। नों गोथैखौ नायनो हाया? ओहो, गियो। ओमफ्राय हारसिंनो खोमसियाव थाबाथाय गियो, बिदिनो हारसिंनो गिलाबायो। ओमफ्राय देहायानो सानसेबो सुख गैया, सानसेबा खर' सायो, खर' सानाय गैयाबा खर' गिदिङो, खर' गिदिंनाय गैयाबाथाय गिलिद मोनो। ओमफ्राय बिदिनो जानो लोंनो हाया, गोबाबाय थायो। दाबो आङो गोबाबाय थादों। ओरै जेब्ला आङो रिथिंनिफ्राय थाङो, मा होनो गुवाहाटिनिफ्रायनो रङियासिम गोबालांदों आं, माब्लाबाबो बेबायदि गोबाफेरा गारिफोराव। ओमफ्राय मा होनो बिदिनो जेब्ला न'आव थाङो, दुगैस्रां लोबस्रां ओंखाम ओंख्रि संनानै जाबाय, ओमफ्राय अखानायैनिफ्राय आंनि खर' सानाया सुरु थानोनो हाया आरो सानफ्रामबो खर' सायो, खर' सायो। ओमफ्राय खर' सानाया एसे खम जाबाय, ओमफ्राय बिनिफ्राय दायो गोबागासिनो आरो सानफ्रामबो सानसेबो सुख अब्ला गैया आरो। इसोरा नोंखौ इसोरनावनो भरसा खालाम, इसोरा नोंखौ हेफाजाब होगोन। इसोर मावनो हायै जेबो गैया। दा जों बेनि थाखाय बिनि आंनि फोरबो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah, लाय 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 लाय, हालेलुया, लाय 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 लाय, हालेलुया, हालेलुया, Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 Hallelujah! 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 गोथार जिउआ गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ गोजौसिन बिनि सायाव थाफैगोन। बिनि सायाव थाफैगोन। गोथार जिउआ गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ गोजौसिन बोलोआ बिनि सायाव थाफैगोन। बिनि सायाव थाफैगोन। गोथार जिउआ गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन। बिनि सायाव थाफैगोन। अ फोरबु। अ फोरबु। बिनि खोमसिनि बोलोखौ, बिनि खोमसिनि बोलोखौ, सैताननि बोलोखौ सैताननि बोलोखौ बिनिफ्राय गोजान खालाम। बिनिफ्राय गोजान खालाम। बिनि गोथार जिउजों, बिनि गोथार जिउजों, बिनि मैखुनाव बिनि मैखुनाव सुफुंदो। सुफुंदो। नों बासा लादो। नों बासा लादो। खोमसिनि बोलोनिफ्राय खोमसिनि बोलोनिफ्राय बेखौ देरहाहोदो। बेखौ देरहाहोदो। अ फोरबो, अ फोरबो, जेरै नोङो जेरै नोङो गोथैखौ फेजेनबाय, गोदैखौ फेजेनबाय, बे लेंजोखौबो बे लेंजोखौबो खोमसिनि बोलो, खोमसिनि बोलो, गोथैफोरनिफ्राय गोदैफोरनिफ्राय देरहाहोदो। देरहाहोदो। नों गोथां इसोर, नों गोथां इसोर, नों मावनो हायै नों मावनो हायै फंसेबो बिसय गैया। मोनसेबो बिसय गैया। नों गोसो जायोब्ला नों गोसो जायोब्ला दानो बिनि मैखुनाव बिनि मैखुनाव गाज्रि जिउनि बोलोखौ, गाज्रि जिउ बोलोखौ, सैताननि बोलोखौ सैताननि बोलोखौ गोदान खालामनो हागौ। गोदान खालामनो हागौ। हालेलुया, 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 हालेलुया। हालेलुया। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा, नोंनि मुङा गोथार मानिजानाय जाथों, नोंनि रायजोआ फैथों, नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जादों, हायावबो बेबायदिनो जाथों। जोंनि जाग्रा आदारखौ दिनै होदो, आरो जोंनि दायफोरखौ जोंनो नागार, जेरै जोंबो जोंनि दायफोरखौ नागारो, आरो जोंखौ खुलुमो मारिया। अन्नाय फोरबोनि लोगोसे दं, हिनजावफोरनि मादाव लाबोनाय जाग्रा आरो बांद्राय जाग्रानि लोगोजानाय जिसु। अ गोथार मारिया, इसोरनि बिमा, जों पापिफोरनि थाखाय बिफा आरो गोथार जबाखोनाय जाथों। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah! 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 हामबाय जिसु, हामबाय गोथार जिउ, हामबाय आइ मारिया, हामबाय आइ मारिया। हालेलुया, हालेलुया। अनजागाफोर, जों दिनै बे सासे आइजोनि बाब्राबनाय आरो बिनि माखासे दुखु सैनायफोरखौ जों नुनो मोनदों। दिनै बे बिथांनि मुङा जसफिना, जाय बे पारखेजुलि, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रियाव बे फैदोंमोन आरो बेखौ बिनाय जादोंमोन। आरो बे आइजोनाव सम सम बिदिनो भुरा हमो आरो बे भुर हमजानाय समाव बे गाव जेबो मिथिया, जायनि थाखाय बियो गावनि दुखु सैनायफोरनि थाखाय इसोरनि अननाय, फोरबोनि गेदेर अननाय मोननो थाखाय बियो बे जायगायाव फैदोंमोन फोथायनायजों। अब्ला जोङो हिलिं खालामब्ला मानो बाब्राबो आरो मानो मोदोम थोर थोर मावो, बेनि सोमोन्दै गोबांथार जोङो मिथिनो एबा सोंनो लुबैयो। गोबां मानसिफ्रा जानो हागौ बे हिलिं खालामनायाव एबा बेमारिफोरनि थाखाय बिनायाव मानो बाब्राबो, बेखौ जोङो गोथार बाइबेलनिफ्राय जों एसे मिथिनानै लानि फै। अनदागाफोर, जों नुगासिनो दं, जाय बिथांजोआ बे गाज्रि जिउनि एबा भुतजों हमजानानै बियो मोदोम थोर थोर मावनाय आरो बाब्राबनाय। जेरै गोथार बाइबेला जोंखौ फोरमायो लुकासनि 9 बालाबनि 37 सिरिनिफ्राय नानै 43आव। अब्ला आङो नैबे गुसुंखौनो मिथिहोग्रोनाय जाबाय। जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ सासे बाद' जिउ गोनांखौ, बे सेंग्राखौ बे गावनि बोलोजों बे बेनिफ्राय गोजान खालामदोंमोन आरो बियो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बिनि बिफाखौ बुंदोंमोन, नोंनि नोंसाज्लाखौ बेयाव लाबो। जेरै लुकासनि 9 बालाब 42 सिरियाव जों मोनो। आरो गथ'आ फैफुनायावनो बुहुतआ बेखौ सिथमनानै सिमब्रि सिमब्रा खालामदों। अब्ला जिसुआ बादुवा जिउखौ सिगिनानै गथ'खौ सोखानानै बिनि बिफानि बिखौ होफिनदों आरो बयबो इसोरनि गेदेर बोलोखौ सोमोनांदों। अनजाग्राफोर, जाय बिनि बिफाया बे गथ'खौ बिनियाव लाना फैदोंमोन, मा होनो बियो सम सम बियो फेंफोना जेव जेव ओंखारो, दैयावबा दैयाव, हरावबो अरावबा अराव बे गोग्लैयोमोन आरो गोबांथार बे डाक्टर अजा हमबाय, थेवबो बे सोखाजानायखौ मोनाखैमोन। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेखौ जेब्ला बुंदोंमोन, ओंखारलां, आरो फोरबोनि बोलोजों जाय बेनाव बुहुत हमजानाया बेखौ नागारलांनायाव बेखौ गोबांथार सिमब्रि सिमब्रा खालामदों आरो बे बाब्राबदों। बेबायदिनो सोरनिबा जिउआव गाज्रि जिउआ ओंखारलांनो नागिरोब्ला, अब्ला बे समाव मोदोमा थोर थोर मावो आरो बेनिफ्राय बार'ननो हायागौमानि बियो मोदोमखौ सोमावग्लुङो। अब्ला जों अनजागाफोर, गोथार बाइबेलनि माथाइनि 17 आयदा 14निफ्राय 18फोरावबो बे थोर थोर मोदोम मावनाय सोमोन्दै जों बाहाय मोननो हादों। आरोबाव गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा मार्कुसनि 9 बालाब 14नि लानानै 27 सेरावबो जोङो बेनि सोमोन्दै जों मोजाङै रोखा रोखा मोननो हादों। जेरै जाखबनि 2 बालाब 19 सिरियाव जों मोननो हायो, बुहुतफ्राबो बेखौ फोथायनानै मोदोम मावो। जेब्ला सोरनिबा जिउआ गाज्रि जिउआ थायोब्ला, जेब्ला बोलोगोरा इसोरा फैयोब्ला, अब्ला बियो जानो हागौ बियो गिनायजों बोलोगोरा इसोरा फैनायाव आरो बेनियाव जेब्ला इसोरा फैयो, अब्ला बियो बिनि जिउआ गाज्रि जिउ खोमसिनि बोलोजों बे नारसिन जायोब्ला, अब्ला बे इसोरखौ गिनानै बे मोदोम मावो। जायनि थाखाय गाज्रि जिउनि बोलोआ बेनाव थायोब्ला, इसोरनि बोलोआ फैयोब्ला, अब्ला बे थोर थोर मावो। गितफोरनि 55 बालाबनि 5 सिरियाव आरोबाव मोननो, गिनाय आरो थोर थोर मावनाया आंखौ हमबाय आरो आङो बिमायनो माथ्रिनांबाय। गिनायजों जेरै सुबुङा थोर थोर मावो आरो बेबायदिनो जेरै गोथार बोसोना जोंखौ बाहाय होबाय, गिनाय आरो थोर थोर मावनाया आंखौ हमबाय आरो आङो बिमायनो माथ्रिनांबाय। अब्ला गोथार बाइबेलनि बोसोनाव जों रोखा रोखा मोननो हादों, मानि थाखाय दिनै बे मोदोम मावो। गिनायजों थोर थोर मावनायजों जेब्ला बियो हमजायो, अब्ला बे समाव मानसिनि मोदोमा मावग्लुङो। जबनि 4 बालाबनि 16 सेरियाव आरोबाव जों मोननो हायो, बे समाव आं गिखांदों, थोर थोर मोदोम मावदों आरो बिख्लोआबो मावग्लोबदों। अब्ला गोथार बाइबेलनि जबनि 4 बालाबनि 16 सेरियाव जोंनो बे बाथ्राखौ आरोबाव मिथिहोबावदों, मानि थाखाय? मानोना बे समाव गिखांनायजों थोर थोर मोदोम मावो आरो बिख्लोआबो मावग्लोबो। जायनि थाखाय जेरै बे जसपिना बे आइजोनाव बेनाव खोमसिनि बोलोआ साग्लोबनायखाय इसोरनि बोलोजों बेखौ बिनायाव, अब्ला बियो मोदोम थोर थोर मावदों आरो गिखांदों। मानि थाखाय जों बेखौ एसे मिथिना लाबावनि। फारनैबो मानसिया जेरै बोजाब्ला बे मोदोमा मावो। इसोरखौ खुलुमनाय समाव इसोरनि जिउआ फैयो आरो बोलो गैयै जिउआबो एबा खोमसिनि बोलोआबो सोरनिबा जिउआव दङब्ला, बे मोनसे जिउ एबा मानसिनि जिउखौ मोननैनि गेजेराव सेख'लायनाय जायो। अब्ला बे मोनसेनि जिउखौ सेख'लायनायाव बेनि जिउआव थानायाव बे मोदोमा मावग्लोबो। जोंखौबो सोरबा बोलोगोरा सुबुङा। गावथारनो सिथारनो फैयोब्ला जों जेरै गिनानै मोदोम थोर थोर मावो, बेबायदिनो बयनिख्रुइ बोलोगोरासिन इसोरा जेब्ला आर'ज खालामनाय समाव जेब्ला बेनाव हाबनो नागिरो, नाथाय बिनि जिउआव गाज्रि जिउआनो ओंखाराखैब्ला, गाज्रि जिउजोंनो बे बुंफबना दङब्ला, अब्ला बे समाव बे मोदोम थोर थोर मावनाया मानसिनि जिउआव, मानसिनि मोदोमाव फैयो। गोथार बाइबेलनि 1 करन्थिनि 2 बालामनि 3 सिरियाव आरोबाव जों मोनदों, आरो आङो बोलो गैयै आरो गिनाय आरो बिमायनो थोर थोर मावनायजों नोंसिनाव दंमोन। अनदागाफोर दिनै जोङो नुगासिनो दं आरो जेरै बाइबेलनि बोसोनखौ जों खोनागासिनो दं। अनदागाफोर मानि थाखाय जानो हागौ जों गोबांथार इउटुबनि गेजेरजों आरो गोबांथार बेबायदिनो हिलिं सार्भिसाव जों नुनो मोनो, गोबां सुबुंफोरनि गेजेराव, हाजार हाजार लाख लाख सुबुंनि गेजेराव जेब्ला हिलिं खालामोब्ला बाब्राबनाय, थोर थोर मावनाय, मावखिलाबायनाय, खारखावलाबायनाय, अनदागाफोर जों बेखौ नुनो मोनो। मानि थाखाय? जेब्ला गोथार जिउजों जाय सुबुङा बाप्तिस्मा मोनाखैब्ला, अब्ला बे समाव बांसिन बाब्राबनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो गोथार जिउजों, बिफा आरो बिसा आरो गोथार जिउजों बाप्तिस्मा मोननाय सुबुंफोरनि जिउआव बेबायदि मालाबाबो बाब्राबनायखौ जों नुनो मोना। अनदागाफोर, अब्ला जों बेफोर गासै जाथायफोरखौ जों नुगासिनो दं आरो बाइबेलनिफ्राय जों खोनादों। अब्ला बे बाइबेला जोंनो नंगौ आरो सैथोखौ जेब्लाबो जों फोरमायगासिनो दं। Jesus! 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 जिसुनि नाजारेथै खोमसिनि बोलो बिनियाव नासयफैनाया फोरबो नोंनि मुंजों बे गोदान जाथाय नाजारेथ जिसुनि। Praise the Lord. Come, Holy Spirit, come and say thank you. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. बे क्रसजों फोरबो दिनै बे माइकेला खनाव फैनानै दिनै गाज्रि खोमसिनि बोलोखौ नोंनि गोबाव थंग्रिजों नरकआव जोबखांनोसै। बे माइकेला खनाव फै, दिनै गाज्रि खोमसिनि बोलोखौ जिसुनि मुङै, नाजारेथ जिसुनि। Praise the Lord. Hallelujah! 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 जिसुनि मुङै। Praise the Lord. औ, नों मा खालामनो? नों मा नांगौ नोंनो? नोंनो मा नांगौ? मा नांगौ नोंनो? मा नांगौ नोंनो? हा, मा नांगौ नोंनो? बुं, मा नांगौ? नों सोर? बुं, नों सोर? बबेनिफ्राय फैदों नों? हा, नों सोर? बबेनिफ्राय फैदों? बिनि आत्मायाव हाबनाया सोर? नों सोर? नों जेबो मिथिया? हा, सोर नों? बिनि बे आइजोनि आत्मा हाबनाया सोर? नों सोर? नों खोमसिनि बोलो, नों सैथान, बबेनिफ्राय फैदों नों? बिनि आत्मा मानो हाबफैदों? नों बेखौ नस्थ' खालामनो मोननाय नङा। बे इसोरनि होनाय जिउसो। सोर नों? बुं, सोर? है, नों सोर? नोङो गावखौ बुंनानै सोर नों? नों थांगोन ना थाङा? ओंखारगोन, ओंखारा? बेनिफ्राय ओंखारगोन? बुं, हा? बुं, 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 ओंखारलां, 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 बेनिफ्राय ओंखारलां, ओंखारलां। बुंदों, नों बेनिफ्राय ओंखारगोन ना ओंखारा? हा, ओंखारगोन, ओंखारा? हा? जोंनि बोलोफोर गोबांथार खाथियाव लाबोदों, खाथियाव लाबोदों। खुलुमबाय, आंनि मुङा जसबिना बसुमतारी। आङो आंनि आइनि न'आ कुमारिखाटा पारिसावहाय, गणेशगुरियाव। ओमफ्राय आङो नाग्रिजुलि पारिसावहाय हाबा जाहैदों। ओमफ्राय दा नाग्रिजुलि पारिसाव। नों माबे धोरोमनिमोन आगोलाव? केथलिक धोरोमनिखा। केथलिकनिखा। बेनिफ्राय नोंसोरनि आबै आबौमोना आगोलाव माबाफोर खुलुमोमोन नामा? हिन्दु इसोरो। हिन्दुमोन। आइनि बिमा बिफाया हिन्दुमोन। माबाफोर मोदायखौ, बबेबा मोदायखौ खुलुमोमोन नामा, गोसोखांनाय? आबैया बिराद मोदाय खुलुमग्रामोननो। मोदाय खुलुमा, मनसा मोदाय खुलुमोमोन नामा? मिथिया, जिखुनु मोदाय खुलुमग्रा होनना मिथिदों आङो। अ, नोंनि आबै आबौमोना बिराद मोदाय खुलुमोमोन। दा बेनिफ्राय नोंनि फिसायनि नामा मा नाम? डेभिड बसुमतारी। दंना गैया दालाय? दङ। बहा दं? जेरै दं। अननानै नों फैनाय। अ दे, बेनि मुङा डेभिड बसुमतारी। बसुमतारी। नोंसोरो सानैजों हाबा जानाया बेसे गोबाव जाखो? बोसोर। बोसोरथामाव हाबगासिनो। बोसोरथाम जाबाय। बेनिफ्राय दा गथ'फोर दंना गैया? दङ। खय बोसोर जागोन? 4 बोसोर जासिगोन, डिसेम्बर 9 थारिखआव मोनबाथाय। खय बोसोर जागोन? 4 बोसोर जासिगोन। 4 बोसोर जासिगोन। आदसा, नोंसोरो फारखिजुलिनिफ्राय माजों फैया? बाइकजों फैदों। बाइकजों फैदों। बाइकजों। नों जेब्ला बाहाय गोबां बाब्राबदोंमोन, नों बाब्राबनायाव थाल दंना गैयामोन? आं थाल थायो खिन्थु ओमफ्राय मा नों होनो, जेबो मोनदांना मोना आरो आंनि आखाइफोरखौ बख्र'जोबो। आथिं आखाइ बोख्रबजोबो। बख्र'जोबो, खर'खौ जांख्रियो, आं हमथाबाबो हमथानो हाया, नाजाबाबो हाया। नों जांख्रिनाय मोनो, जेब्ला नों बिदि जायो अब्ला नों जेबो थाल मोना? ओहो। थाल नाजाबाबो नाजायो, नाथाय नों हमनो नाजायो, हाया। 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 ओहो। बेनिफ्राय नों दा माबायदि मोनखो? गोजोननाय मोनदोंना मोनाखै? दहायथ' बिराद बाब्राबदों, गोबां मानसिफ्रा नोंनि थाखाय बिदों, सोरबा गिदों, सोरबा नोंनि बेबायदि माना सैथाना। आं दहाय खोन्थादों, जेरै माथाइनि 17 अध्यायनिफ्राय जों फरायबोदों 14फोराव, जेरै बुहुत हमजानाय बबेबा जिउ गोनां बेनाव हाबोब्ला, गथ'नाब्ला, अब्ला बे समाव जिसुआ बेखौ बिनाय लोगो लोगो अब्ला बे बाब्राबदों। जेब्ला नोंखौ बियो अब्ला नों बाब्राबबाय, सैथाना नोंनिफ्राय बार'नो नाजाबाय, नाथाय नों बाब्राबनायखौबो नों थाल मोना, नाथाय थाल मोनब्लाबो नोङो हमथानो हाया। बेनिफ्राय दा नोङो बेबायदि इसोरा गेदेर खामानि मावो, इसोर मावनो हायै जेबो गैया, फोरबो मावनो हायै जेबो गैया। बेनि थाखाय गोबां फोथायारिफ्रा बिदों, रजारि खालामदों, आइथामारि हेफाजाब लानानै बिदों आरो बेनि थाखाय हिलिं खालामदों। दा नोङो मोजां गोसोयै, दाथ' नोंथ' दा बाब्राबला, दा दाबो बाब्राबदों? मोदोमखौल' थोर थोर मोनदों। दानिफ्राय नों दा माबायदि गोसोखौ माबादों? गोजोननाय मोनदों ना मोनाखै दालाय? गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों। डेभिड, नोङो गावनि हिनजावनि बे गोबां नासयजानाय, सैथानजों बे नासयजानाय, बिदिखौ नुनानै नोंनि गोसोआव दुखु मोननाय फैदोंना फैयाखैमोन? फैदों। दा नोंनि हिनजावखौ बेबायदि मोजां सान्थियाव फैफिननायखौ नुनानै गोजोननाय मोनदोंना मोनाखै? मोनदों। नोङो नोंनि हिनजावखौ मोजां बेबायदिनो सान्थियाव फैजानो लुबैदों, माना जिउ जोबनायसिम नोंसोर न'खर संसार जागोन, गथ' गथायखौ फेदेरगोन फोलावगोन। बेनिखायनो जेब्ला बाइबेलाव बुंदों, जेब्ला बेबायदि बोलो गोरा खामानिखौ मावनोब्ला बिनांगोन, आर'ज खालामनांगोन उखैजानायजों, अब्ला बेबायदि हाबाखौ माव, जाहाथे सैथाना आरो बेनाव फैनानै नासय फैफिनि बादि। आरो नोङो नबिना बिनांगोन, अब्ला बे मोजांथार बे जिउखौ लानानै बे इसोरखौ खुलुमनो गोथार गिर्जा लोगो हमनो हागोन। दे, नोङो इसोरा नोंखौ अनबाय आरो नों गोजोननाय मोनबाय दा, सान्थि मोनबाय। बे जायगायाव गोबांथार फैयो, ज्योतिप्रिया मिनिस्ट्रि सेन्टाराव गोबां, सोरबा सालाय ओंखारनाय फैयो, सोरबा आथिं आखाइ खावख्लाबनानै लाना फैयो, सोरबा बुहुत हमनानै लानानै फैयो। दिनै नोंनि फिसाय दाइबेरा गोबां खस्थ' खालामनायखौ लानानै फैदों। इसोरा नोंखौ अनबाय आरो नों जेब्लायबो बे अननायखौ लानानै इसोरखौ बाख्नायबाय थादों, सिबिबाय थादों। जिसुआ बाख्नाय जाथों। दे, हामबायसै। बयबो आखाइ खबना होदो दे।